बेयावनो आङो बेंटल बेयाव पबित्र हाजरिया खुलुमनाय जासिग्रोबाय नोंथांमोननि चेनेलनि जरियै आं मोजां मोनदों नोंथांमोना फैनानै बे अबस्थाखौ नायफैदों। नंगौ जे सरकारनि 2013आवबो जायाखिसै बिथांमोना 92आवबो जायाखिसै दा 2001आवहाय साथामल' टिचार आरो सासे फर्थ ग्रेडल' जादों आरो माखासे ओरैनो खस्थ' खालामनो दंगासिनो दं। इनरलमेन्टआ जथेस्थ' दङमोन 100नि एबाबमोन खिन्थु टिचार बा स्कुलनि अबस्था गाज्रि जानायाव दिनै इनरलमेन्टआ खमायदों खिन्थु दिनै सुबुं गुमा एवारनेस प्रग्राम खालामदों मोजां जादों बयबो 10टा गामिनि मानसि फैदों आवगुरा थावगुरा सचेतन राइज फैजोबदों बेयावहाय एकमत जादों खौसेयानो बोलो होननाय जादों आरो शिक्षानो मोनसे हाथियार हिसाबै समाज दानायावहाय गतिके बयबो सहमत होदों आरो इयुन जोलैनि थाखाय बयबो मावलांगोन बेखौ प्रतिश्रुति होदों। गतिके जोङो बिराद आसाबादि बे दिनै जे अबस्था बेनिफ्राय साबसिन हामसिन अनसुंथाइ मोनोबा सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनोबा बहुद आवगायलांगोन इउनि स्कुल नङा हाइ स्कुलबो जानायाव आङो सहमत खालामगोन सरकारा बिथिं एसे नोजोर होथों एसकेडेमियावल' बिथांमोना दानिल' नङा 32 इयार्स बिसोर सेक्रिफाइस खालामबाय गतिके सरकारनिफ्राय एसे अनहरोबा आं खुब गोजोननाय मोनगोन आरो आंनि सिटि ब्लकआवबो बेबायदि स्कुल दं होननानै आंहा गौरब सानो। सरकारा मोनथिगौ गोसो जायोबा मावनो हायो खिन्थु बिसोरनावबो दान्थे बिदान्थे थायो सोरबा डेभेलपमेन्टखौ लुबैयो सोरबा डेभेलपमेन्टखौ लुबैया सोरबा बबेबा जाथिखौ उन्नति जाजानो लुबैयो बबेखौ लुबैया दाथ' बर' मिडियाम जाहैबाय नालाय जोङो बर' मिडियामाव सब समय संग्रामि जेरैबो संग्रामि दा जाय जिखि पार्टियानो सरकारानो दाया मानो बर' रावखौ फोथैनो हाया बर' जाथिखौ फोथैनो हाया बर' राव गेवलांथों बर' हारि जै जाथों आं बेखौ बुंगोन आरो सरकारा एसे नायोब्ला गावसोर जेरै मोजां मावो जोंबो मावगोन आरो जोंखौ बिटिआर सरकारा नाजाखोनो नाजादों दिल्लीयावबो लांदों बेंगालराव लांदों आरो जों गेलेफुआवबो थांदों आरो दिनै बेयावबो जोंना मानगोनां आलासिया एसे नुजानानै थांदों जै हक गुरैयै खावलायनाय थाबाय जोंनि प्रमद बर' सारनिसिम जाहाथे बे स्कुलखौ एसे अनसुंथाइ हरो नायफैयो होमबा आं खुब गोजोननाय मोनगोन। जोङो फरायसालिखौ 1986आव जोङो बाव गायसनदोंमोन रायजोनि गासिबो सहाय लानानै खिन्थु गासिबो अफिसियेल खामानिया गासिबो बुंनो थाङोबा जाजोबदोंमोन खिन्थु मा खारनाव जोंनि स्कुला थालांखो बियो खोब दुखु गोनां जाहैबाय ना सरकारनि माबा मोनसे बेले बेजे जाखो ना अफिसारफोरनि बेले बेजे जाखो बेखौ जों हमदांनो मोनाखै दा थैनाय अबस्थायाव फैदों दा बेनिखायनो पाब्लिकआ जागरन जादों जोंनो बे स्कुलखौ जेरैबाबो नांगौ जों बे स्कुलखौ फोथैनायाव गैया आरो बेनिखायनो जोङो जोंनि सिडली ब्लकनि सार बिअ सारखौ जों लेंबोदों आरो जोङो बेवहाय एवारनेस प्रग्राम खुंदों आरो बेवहाय गासिबो जोंनि 10टा गामिनि रायजोफ्रा बाव नुजानानै जोंखौ माने उत्साह होदों जोङो माने स्कुलखौ जेरैबाबो लाखिनांगौ आरो सरकारा जोंखौ नायनांगौ आरो बेजों लोगोसे जोंनि स्कुल बिल्डिंआ बायराब जिराब जालांबाय बेवहाय मानाव गेदेर जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनिसिम जों खावलायदों बिथाङा जेन' जोंनि स्कुलखौ नाहरो जोंनि बे स्कुल बिल्डिं रिपेयारनि थाखाय जोंनो बेबस्था खालामनानै होयो नङाब्ला जोङो फैगौ जिनाखि दैज्लां सफैगासिनो दङ बेवहाय जोङो खोब माने खस्थ' भुगिनांगोन स्कुल सिंनिफ्राय जोङो नायोब्ला गासिबो माने हाथरखि हाला नुनाय बादि जोङो रिथि रेथाव नुयो बेफोरनि फोसाबनायनि बेबस्थाखौ चिफ सारा आरो जोंनि जेनाखि इडुकेसननि EM बिथांनिसिम जोङो जोंनि स्कुलखौ नाहरनो थाखाय खावलायनाय जाबाय गुरैयै खावलायनाय जाबाय मा जोंहा बेवहाय प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ लोगोसे जोंनाव थोजासे टिचार हरनांगौ आरो जोंना बेवहाय साथाम मा सोरनि भुलनि थाखाय जोंना टिचारा साथामल' जानानै फैखो दा बे गासिबो साबजेक्टनि गासिबो आयदानि टिचारफोरखौ जोंनो सुफुंनायनि बेबस्थाखौ खालामनानै हरनांगौ आरो स्कुल फोथांनानै लाखिनायाव जोंखौ मदद खालामनांगौ।